football lovers, welcome to Bodoland Express. Today I'm coming in Dimakusi Football Playground to explore another opening match of the 26th Bodoland Gallants Gold Cup Football Tournament 2023. This tournament is also very popular in our Udalguri district. And the exciting opening match will be played between United Sirangduar FC versus Udalguri Sporting Club. The yellow jersey is United Sirangduar FC, and the white jersey is Udalguri Sporting Club. Players are now into the field and the dignitaries are encouraging them. Okay. I love football. We love football. So keep exploring football with me. And please, if you haven't subscribed my channel, then please subscribe it to get more videos in my channel. So now, let's enjoy the match. Gahai Foringgiri Sarthanuram Basumutari bitangku gangse arunajing man bawon takai guri kaulai horbai Udalguri Jilla Dularai Boro Fraisa Afatni Udalguri Sporting ni Arkia gol sesuai dari skor jana dong Udalguri Sporting Club 1 ada Sirangduar 0.
Sirang Duaraबो skorखौ लेभेल खालामबाय दायो गासैजों स्करा जानानै दङ Sirang Duar 1 आरो उदालगुरि स्पर्टिं क्लाब 1 Siap. Jadi pernah alas ya, Cak? Alas ya. Jira. Jangan dah besar. Half time जाबाय skora जानानै दङ उदालगुरि 1 आरो Sirang Duar 1 सोर काहाजानो लुबैदों उदालगुरि ना Sirang Duar Sirang मानो उदालगुरिखौ मानो सापर्ट खालामाखै नोंलाय उदालगुरि आच्छा उदालगुरि लकेल ना Local team. Oh. Bineka support खालामदों आरो. दा नोंलाय? मोननैयावबो. नोंथाङालाय? Sirang. नोंथाङा? उदालगुरि. दे दा. सोर देरहागोन? उदालगुरि ना Sirang Duar? देरहागोन खेलाया समान नालाय दायो एसे हमनो हाथाराखै गलसे हाना दङ आरो बिथिं गलसे जानानै दङ खिन्थु गेम हिसाबै मोननैबो पारफेक्ट गेम जादों आरो आच्छा मोननैखौ सापर्ट खालामदों जों जेनेबा अर्डिनारि हिसाबै आरो गेमसो नांगौ खिन्थु सापर्टआ आं खिन्थु चिरांदो दङ आं दे नायबाय थादो Mana ini? Ini kilak naik. काम हो गया काम हो गया हम इसको लाने जाएगा और नहीं बुलाया और रात को बोलेगा नहीं उसको भेज दिया बढ़िया अरे Petrus नहीं वो दूसरे का मम्मी दिया parang sih ini dia mudang gili kera
Tel. Bas. Juguen bi ko bisa lale. Nanti nak benar saja kita. Tu ke siapa yang nomor dulu? Oh, garis ke mana? Kalau kita lagi, noleh kibat tu, jadi halai normal tu kalau kali kita. Kati balik. Nah. Bozar pula dah siapa? Kali baru kurang jauh. Biar pun tu cukup. Biar pun dah betul. Betul. Kiri nak. Turun masih bikin itu. Havuz var. Matcha जोब्बाय द्र जानानै दङ गासैजों स्करा जाहैबाय उदालगुरि 1 आरो चिरांदुवार 1 दायो टाइ ब्रेकार जासिगोन गल जाबाय गल जाबाय दायो स्करा जानानै दङ उदालगुरि 1 आरो चिरां 1 गल जायासै दायो द्र जानानै दङ गल जाबाय उदालगुरि 2 आरो चिरांदुवार 1 gol Cirang 2 Udaलगुरि 2 Udaलगुरि 3 Cirang 2 gol जाबाय skora जाहैबाय Udaलगुरि 3 आरो Cirang 3
उदालगुरि 4 जानानै दङ आरो चिराङा 3 द्र जानानै दङ उदालगुरि 4 आरो चिरां 4 उदालगुरि 5 चिरां 4 बेखौ होबथानो हाबाला उदालगुरिया देरहागोन द्र जानानै दङ उदालगुरि 5 आरो चिरां 5 उदालगुरि 6 चिरां 5 द्र जानानै दङ गल जायासै बेखौ होबथानो हायाबा चिरांदुवारा देरहासिगोन देरहाबाय चिरांदुवारा दिनै एसे बुंदो देरहानानै बोरै मोनखो माने दिनै माने खेला बिदिनो मोननै गेजेराव बाजा-बाजि जादों जोंनाबो जोंनियाव माखासे आनएक्सपेक्टेड होमब्लाबो गथ'फ्रा मोजां गेलेदों गाज्रि गेलेयाखै मोननै टिमा मोजां गेलेदों मोननैबो फुरा बादायलायनायाव दा लास्ट टाइमआव देरहाना जों मोजां मोनो आरोखि नेक्स्ट स्टेपआव जों आरोबाव बेनिफ्राय साबसिन गेलेनो जों नाजाबावगोन चिरांदुवारनि सिनियर प्लेयार जेरै दिदोम सितु आरो दानसोरां बिथांमोनखौ नुनो मोनाखै मानि थाखाय माने बिथांमोना ओरैबायदि जादों माने आसाम स्टेट टिमनि ट्रफि सिनियर नेसनेल बिसोरो बाहाय गेलेनो दिनैबो बिसोरना खेला दङ बिसोर माने बाव गेलेनो थांदों दा बेनि थाखायनो जोंहा माने टिमानो गावनानै दं आरोखि गासिबो सब सिनियर प्लेयारा जोंना माने आसाम टिमजों दंहैयो क'क्राझारावहाय बिसोरो दिनै बिसोरनाबो दिनै फार्स्ट मेच आसाम भार्सेस बिहार ना बिसोर मोननैजों माने बाजा-बाजि दा जों खबर लायाखै दा गासिबो सिनियरफ्रा बावनो दंजोबो जोंना एगेन्स्ट टिमा बोरैमोन एगेन्स्ट टिमा गाज्रि नङा मोजां लकेल गथ'फोर मोजां गेलेदों आरकेखौ मा बुंगोन आरकेनि गेलेनाया बोरै आरके गथ'आ गाज्रि नङा मोजां स्पिड दं दानि दं माने एसे आगोल माने ब्रेन इउटिलाइज खालामोब्ला मोजां प्लेयार जागोन आरो आच्छा दे कंग्रेचुलेसन थेंक इउ दिनैथ' बेड लाक दुखु जादों नामा जेननायनि पेनाल्टि मिस जाबाय आंना पेनाल्टि मिस जाबायना जेबो नङा उनाव आरो मोजां खाबु मोनबावगोन ना देरहानो नेक्स्ट गेमनि थाखाय गुड लाक बिथांनि मुङा जाबाय इराक बसुमतारी इराक खाख्लारि बिथाङा उदालगुरिनि चिरांदुवारजों गेलेनानै बोरै नांदों जोबोद गोजोननाय मोनदों जोंनिया दा टिमा दिनै देरहाबाय उदालगुरि स्पर्टिंजों बांसिनानो जुनियरफोर दङ आरो ना सिनियरफोरा सल' ट्रफि केम्पआव दंयो आदायानो दा दिनै टाइब्रेकाराव देरहानो हाबाय जों एगेन्स्ट टिमनि प्लेयार्सफोरा नोंनि टिममेट गोनजासोमोन गासिबो सिनाय मोननाय ओंखायनो गोजोननाय मोनदों दिनै गोबावनि उनाव लोगो मोनदों आरकेमोन जन्थर नासिब आच्छा मोजां गेलेदोंमोन नाथाय बेड लाक आरो ना टाइब्रेकाराव जेनबाय आरो कंग्रेट्स थेंक इउ बिथाङा जाबाय उदालगुरिनि दायो चिरांदुवारजों गेलेयो बिथाङाबो सासे उदालगुरिनि चिरांदुवारजों थांबाय बोरै नांदों गेलेनानै चिरांदुवारजों माने गेलेबाय थाखानाय बिथांनि मुङा टिमुथि ना टिमुथि दैमारि टिमुथि नार्जारि आच्छा बे एगेन्स्ट टिमनि प्लेयार्सफोराथ' टिममेट गोनजासो आच्छा बोरै नांदों बिसोर गेलेनानै एसे राफ नांनाय नामा लोगोजों लोगो राफ जाखायो मोजां नांबाय गेलेनानै आच्छा दे कंग्रेट्स थेंक इउ बिथाङाबो जाबाय उदालगुरिनि प्लेयार दायो चिरांदुवार FC जों गेलेयो